नै मालाय बिबैया काजोलगाव बाजारनिफ्राय फिसौजो सानैनो गस्ला लाबोदों आरोना फिसौलानोबो लाबोदों ओमफ्राय नै फिसौजोफोरनोबो लाबोदों एखेयानो ओमफ्राय कालाराल' आलदा आरोना ओमफ्राय जानायासो आंनि फिसाजोफोरा नै गाननाय जोमनायनि टेनसन गैया ओमफ्राय बिबैया थाइजौ आपेल माबा माबि फिथाइ लाबोसोदोंमोन नालाय खुनु जानायासो आंनि नै गस्लानि जेबो टेनसन गैया ओमफ्राय फिसाजोआ बिन्दास नै सिखादाबो ग्रोब ग्रोब हामजोबथारदों आरोना नै ओमफ्राय फिसौलानोबो लाबोदों आरोना सासेनो नैबेनो ओमफ्राय गामिनि फिसौलानो आरो दाख्लैसो लाबोखादों नामानो ओमफ्राय लाबोआसै आरोना बिसोर आरो आलासि नालाय गोबावजों खनसे फैनाय ओमफ्राय बिसोरनो लाबोबाय आरो ओमफ्राय गामिनि आरो दाख्लैसो मोनखादों नामानो लाबोआसै ओमफ्राय नैबे आरो दांथलनि गावनिखौ लागासिनो फारसेथिं जागासिनो गाननाय जोमनाय जेबो टेनसन गैया नै जानाया आंनिथार ओमफ्राय नै आंनाबो ओमफ्राय फिसाजो जानायासो आंनिथार नै थाइजौजों आपेलजोंमोन आरोना नै ओमफ्राय जों दायो मोनायाव आदैमोननाव ओंखाम जानो फैबाय आरोना ओंखाम जानो लेंहरदोंमोन आदैया जोंहा बे फिसाला आङो भिडिअ लाबाय थायोना सम सम जोंहा आदैनि फिसाला जै बरमायाव फरायनो थाहैयोना जोंनि खाथियावनो बे आदैनि न' आरोना बियो सिगांबो आं न'आव फैनायाव बिसोरनाव ओंखाम जाफैखांबाय लेंहरनायाव आरो दिनैबो जाफैबावबाय आरोना लोगोफोरनै दारमाइखौ सबाय दे जाना होदो मामि दे सबाया मबाइल मोनैनो बोरबाय खोमालै बे आलासि जाफैनायानो बिमायाबो बिस्रा मबाइल नायगासिनो ओमफ्राय बेरे-फुंजानि सिखारबाय नै लोगोफोर दिनै आङो न'आव थांसै आरोना बरमा फारसे थांनो ओंखारफिनबाय दायो भिडिअ'आथ' होना लेट जायो ओमफ्रायो जोङो न'आव बिस्थिबारावनो थांदोंमोन 7 थारिखआवनो ओमफ्राय दायो दिनै समबार जों दायो बरमा फारसे फैफिनसै आरोना बेखायनो आङो फुङावनो सिखारबाय लोगोफोरनै ओमफ्राय बारिथिं नायथा खालामबायदोंमोन आं जेबो गैया नै खांख्रिखलायाबो दासो मानलाहांदों आरोना जेबो बारा मैगं गैया बानलुआबो नै बाव एसे दङ ओमफ्राय बानलु फिसा लाखाबाय जोङो थांफिनसै आरोना दिनै लोगोफोर फुङावनो सिखारबाय आङो जेबो गैया खानोनो हनै दा मैगंफोरानो दासो जाहांजोबदों आरोना मा खानो बानलुफोराबो नै बे बानलुआ गिदिरसो ओमफ्राय बानलु बोरदोनारि थफसा दंमोन आरोना बे बानलु बोरदोनखौ खाजोबखाबाय देखायहैनि र' एसे समायना नुयोना बे फुलखौ नायनाय सिगां फैनायाव बेबायदिनो बारनायमोन आरोना मोजां फैनाय जोंना मैया बाबानि मन्दिर बानायनाया जोबोद मोजां जाबाय नै ओमफ्राय जोंहा बाबाया मैया नैबे बाथामखौ होदोंमोन ना बेयाव औवासोमोन नालाय ओमफ्राय बे औवाखौ बोखारनानै बाबाया मैया बाथाम होजोबदों आरोना ओमफ्राय हारसिंनो होदों ओमफ्राय नैबाव फुल दंमोन जा बुरजा थिङाव बाख्लायनो बाबाया दानफायजोब्बाय आरोना नै बेखौबो कमप्लिट खालामजोब्बाय ओमफ्राय बाबाया खामानि दंबावो होनना बुंदों आरोना जोंहा बैसागुनि बोसोर गोदाननि फुजा होनो मोनाखै नामानो ओमफ्राय एबार होसिगोन आरोना लोगोफोर ओंखायनो मन्दिरखौ एसे बोस्रांदों बाबाया नै जेबो गैया आरोना फानलु फिसाल' न'निनो गोजा आरोना बेयो आइया दाख्लैनो खानानै दोनखाजोबदों ओमफ्राय नै फुलखौनो जा बुरजा लाबाय आंहा लोगोफोर बे गंगार दुन्दिया ओमफ्राय जोगोनारबो लायदों आरोना ओमफ्राय जोगोनारा न'नि नङा बेलेगनावसो बायनानै लायदों आरोना जोगोनारखौ ओमफ्राय फानलु आरो न'निनो आं दाख्लै फानलु बिफां थफसाबो बिदि बानलु फिसाखौबो भिडिअ बानायखादोंमोन आरोना सोरबा नुसनदोंबा नुबायसै आरोना लोगोफोर सिखारग्रोबाय बिनानावफोरा रावबो सिखाराखै नै सासेयाबो फोल्लाब फोथाब होबाय फोजानाङालै उन्दुथों बिसा बिदा बिनानाव लागाव बेयाव उथिबायना आइगासिनो ओमफ्राय बिनानावफोर उन्दुनायखौ थाब उन्दुवाखैना हराव मेगन मोदै जाजोब्बाय बिसोरो आंहा थफ्ला जुगासिनो थांनो फिसाजो उन्दुनायाव थाबनो दा थांसैबा फोजानोसै बेखौ बे नेग्रा फोजानाङा दे जोंहा मादैया नै गामसाबो दाखुमानानै दंबावो आरोना नै आंबा दाख्लैनो नुनायबा दागौमोन ना होमबालाय आङो एसे थांसेयावसो दिनै नुफैबाय आङो नै नायस'नाखै इसानखौनो आङो खोमसां फुल लांनो होननानै फैदोंमोन मादैमोननाव नै बेगर मोनदों बेगरखौ जावैजानो बेथ' गोदोनिसोना नै जि मोजां गलाबनो बेगरखौ लानि र'
बेगर आयो गबायसो नै गोलैनायबो दंसोयो बेहा गोमो जाद नै गोमो ओमफ्राय नै आरो बिदिबो जायोनो फाख्राख्राबो फुला मारै फाख्रा जाखो दे आं हालाहाय थैखागोनसो आरो गलाबबो दंजोबो आरो गोमोबो दं नै जि खाबाय बेहाबो फुला हनै खालामदों जोंहा थांसै नोंसोर मबाइलाव नाय थांफाया बिस्रा थ' जोंहा खारसै खालामबावबाय गारियानो बुंजोब्बाय नै थफ्लाया सजना फिथाइखौनो जि बुरजा हरबाय जोगोनार बायनानै लाबाय ओमफ्राय न'आवथ' गैखाया नालाय थांसै बोर मोननायनि लागाव दे मा मोनफैबाय जोंहा बोरमा न' मोनफैबाय न' जों दायो बोरमा मोनफैबायबो आरोना ओमफ्राय नै आब'नाबो थफ्ला दं नालाय आब'खौबो रुमाव दोनफैबाय आरोना जोंनि न'निफ्राय बारा गोजान जाखाया ससेल'खा आरोना लामा बारलायबानो मोनो नैबे आब'नि रुमा बेनो आरोना थाइजौ फिथाइया जि मोजां मोजांनि आब'मोननि रुमानिना बाय बाय थांदो आब'आ थांसै लावथि लालायनाय बाय बाय सातथा सयथा सातआव फैदोंमोन जोङो ओमफ्राय 8था ग्रोबाव मोनफैखाबाय ओइनि आबैया नेगासिनो आबैया ओइनि आबैया नेगासिनो जोंखौ ओइनि आबैया नेदों ओइनि आबैया आयौ गाखाबायानो जोंना फैग्रोमोना जोंहा ओंखाम मोनजाफैखादों लोगोफोर जा आइया फुङावनो संखायो नालाय स्कुलाव थांजोबो ओमफ्राय आइया फुङावनो अनला ओमफ्राय अमा बेदर संनानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय बिमा फिसा जाखांबाय बोरायाबो जाबाय स्कुलाव थांबाय बोराया ओमफ्राय जोंहा बिमा फिसा दोखो उन्दुबाय आरोना फुङावनो सिखारनाय नालाय जि उन्दुनो ओंखारना उन्दुबाय ओमफ्राय दायो सानसुनि थाखाय ओंखाम संफिनबाय आरोना लोगोफोरनो उन्दुनानै सिखारनानै बोराय फैनो सिगां थाब संनोसै ओमफ्राय मा संनाय जायो नायलांदो आरोना लोगोफोर आं दायो माइरंखौ सुना जानग्रोनोसै दहाय लाबोनाय मैथाखौ जानोसै ओमफ्राय ना गोरानजों नै लोगोफोर आइया मैया बायनानै लाबोदोंमोन आरोना मोनायाव फुङाव मा होनो आं अमा बेदर गोरानजों मैथाजों जानो होननायखाय फुङाव एवनानै जाहरनो होननानै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय फुङावहाय बारा ओंखाम जानो खवाबाना ओमफ्राय मैथाखौनो हरबाय आरोना अमा बेदरजों जाथाराखैमोन नालाय ओमफ्राय दा अमा बेदर जानो बाथ'बाय आरोना आलासि जायो बेखायनो ना गोरानजों संसै आरोना लोगोफोर ना गोरानजों सायनानै लानि र' आङो आदानि हाबायावसो जा अखा हाजानो गिदोंमोन आरोना ओमफ्राय जोंखौ नै जि मोजां खालामबाय अखाया आरोना हाबाखौ स्र' खारखांहोनानै अखा हाबाय आरोना नै लोगोफोर दिनैसो बरमायाव मोनफैदों जोङो ओमफ्राय बरमायाव मोनफैनाय लोगो लोगो अखा आरोना दिनै नै लोगोफोर हाबायावसो हाजानो जा गिदोंमोन आङो ओमफ्राय हाबायाव हायाखै आरोना जा मोजां हगार हरबाय हाबाखौ ओमफ्राय जों दिनै न'आव फैबाय नालाय ओमफ्राय नै आंना भिडिअ'आ लेट जासिगोन आरोना आङो बिस्थिबाराव थांदोंमोन ओमफ्रायो हाबाया बिस्थिबार सुक्रुबार साननै जाबाय ओमफ्राय दिनै समबार जोङो समबाराव न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय आंनाथ' भिडिअ'आ लेट जाखायो नालाय साननै सानथामसोआ लेट जाखायो ओमफ्राय नै दिनै समबार लोगोफोर अखा हाबाय आरोना नै थाइनो हाया मिथिया दोमैदों बाय थाइफ्रिहांबाय आरोना नै एसे थाइफ्रिहांबायानो